गिबिसिन सारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो खुलुमहरनायखौ आरो प्रभु जिसु ख्रिस्टनि गोजोननायखौ आङो बे समाव जासिहरग्रोनाय जाबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बे भिडिअनि गेजेरजों जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय सेंग्रा सिख्ला बिमा बिफाफोर दायो नायगासिनो दङ नोंथांमोनजों आङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे खुब गोनांथार आरो गुरुतर बाथ्रानि गेजेरफोरजों आङो शेयार खालामनो सानदों। तो बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना नायखांनायनि उनाव माबा मोनसे मोनदांथि सोलोंनायखौ मोननो हागोन होननानै नायगिरि बयनिसिमबो प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै आं मिजिंथिहरदों आरोखि। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै नोंथांमोनजों बे भिडिअनि गेजेरजों बे मोनसे टपिकनि सायावनो आङो सावरायनो सानदों। तो बेनो जाहैबाय What does Bible say what we dress? बाइबेला मा बुङो जोंनि ड्रेस गाननायफोरनि सायावहाय बेखौसो दिनै नोंथांमोनजों आङो दिनै सावरायनो सानदों। तो नोंथांमोनाथ' थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय तो मानि सायाव आङो नोंथांमोनजों बयजों लोगोसे शेयार खालामनो सानदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोंदि बुहुमाव थांनानै थानायाव जोंदि गोबांथार बायदि बायदि रोखोमनि ड्रेसफोर दिनै जोङो गानोना बे गाननायनि सायावनो जों ख्रिस्टियानफोरनि बा गोथार बाइबेला जोंखौ मा फोरोंदों आरो मा बुंदों बेखौसो दिनै नोंथांमोनजों आङो सावरायनो सानदों। आरो स्पेशेलि दिनैनि बे मुगायाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना मिथिगौना जोंनि दानि ख्रिस्टियान इयुथ्सफ्रा मा रोखोम दिनै गाननाय जोमनाय दिनै गानो बा जोम मा रोखोम सि जोम जों ख्रिस्टियानफ्रा दिनै बाहायनो नांगौ आरो दानि बे मुगायाव जोंनि इयुथ्स ख्रिस्टियानफ्रा मा रोखोम सि जोम बाहायदों आरो गानदों जोमदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौसो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो आं सानदों। माब्लाबा समाव नोंथांमोना मिथिगौना जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान इयुथ्सफ्रा ओरैबायदि गाननाय जोमनाय जोमो ना ओरैबायदि ड्रेसफोर दिनै गानो जे ड्रेसफ्रा माब्लाबा समाव जोंखौ लाजि फोनाङो जे ड्रेसफ्रा माब्लाबा समाव गावखौ बे रोखोम आखलनि मानसि दिन्थियो मिथिबायना आरो माब्लाबा समाव ओरैबायदि ड्रेस गानो जे ड्रेसफोरखौ गानोब्ला गोबांथार मान सनमानबो दिनै मोनो दिनै बेफोरबायदिबो दिनै गानो आरो माब्लाबा समाव ना फानथाब थुनथाब बान्दा बुन्दा बेबायदि ड्रेस गाननायफोरखौबो दिनै जोंनि इयुथ्सफोरखौ नुनो मोनो आरोखि। तो बे खोथाखौ सावरायनि सिगां देयार इयुथ्स नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंब्ला गोरोन्थिफोर जादोंब्ला अननानै क्षमा होगोन बेखौ गिबियावनो खावलायग्रोनाय थाबाय। तो नोंथांमोना साननो हागौ जोंनि गाननाय जोमनायनि सायाव बा गुबुननि ड्रेस गाननायनि सायाव नोंलाय मा मोनदों ना नोंहा मा दरखार दं बुंनांगौनि थाखाय बेबायदि नोंथांमोना साननो हागौ नाथाय ख्रिस्टियान हिसाबै जों ख्रिस्टियानफ्रा मा रोखोम दिनै गाननाय जोमनाय बा ड्रेसफोर गाननो नांगौ बेखौसो नोंथांमोनजों आं दिनै सावरायनो सानदों आरो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बे गाननाय जोमनायनि सायाव मा बुंदों बेखौसो दिनै आङो सावरायनो सानदों आरो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव आङो नोंथांमोननिसिम मोनब्रैसो बाइबेल सिरिफोर दिनै आङो लानानै फैदों। तो आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिफोरखौ गाहामथारैनो खोनासंगोन सोरनिबानि राव दिनै बियो नङा नाथाय गोथार बाइबेलनि बियो राव आरोखि आङो फरायनानै खोनासंहोनि आङो दहाय एसे गिबियावनो होनबाय आरोखि ना What does Bible say how we dress बेखौसो जोङो मिथिना लाग्रोनि बेनि सायावसो दिनै जोङो सावरायगोन आरो गोथार बाइबेला जोंखौ मा बुंदों बेखौ जों मिथिनानै लानि आरोखि। तो बाहाय लिरदों बेखौ मोननो हागोन हुदा बिजाब 22 बालाबनि 5 सिरि ना इंराजियाव डिउट्रनमी chapter 22 verse 5 बेवहाय बेबायदि लिरदों हौवाफ्रा जे पोशाकफोरखौ गानो पोशाकफोरखौ माने जे ड्रेसफोरखौ जे गाननाय जोमनायफोरखौ गानो बेखौ हिनजावफ्रा गाननो नाङा एबा हिनजावफोरनि गाननाय पोशाकखौ हौवाफ्रा गाननो नाङा फोरबु
फोरबु नोंसोरनि इसोरा बेफोरबादि मानसिफोरखौ मुगैयो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिखौ खुब गाहामथारै खोनाबाय दिनैनि बे मुगायाव जोङो बेबायदि दिनै मानसिफोरखौ दिनै जोङो नुनो मोनदों बेबायदि ड्रेस गानग्राफोरखौ दिनै जों नुनो मोनदों ना हौवानिबो बावखौनो जेबो मा होनो बिदिखौ हौवा हिनजावनि जेबो फारागथि गैयै गाननाय जोमनायखौ दिनै नुनो मोनदों जेरै हौवाफोर गानग्राखौनो हिनजावफ्राबो गानो हिनजावफोरनि गाननायखौनो समायथे हौवाफ्राबो दिनै गानो आरो बे गाननाय जोमनायखौ लानानैनो गोबांथार समाव गाव मा जोंनि गेजेरावहाय दावराव दावसि गन्डगल ना लाजि फोनांज्लायनाय दिनै जोंनि समाजाव जायो जोंनि मण्डलिफ्राव जायो जोंनि न'खरफ्राव दिनै बे जायो आरोखि बेनिखायनो जोंनि गोथार बाइबेला जोंनो बेबायदि मोनसे बाथ्राखौ फोरोंदों बेनो जाहैबाय जे हौवाफ्रा जे ड्रेसखौ गानो बेखौ हिनजावफ्रा गाननो नाङा माना होदों एकदमबारे बारा होथारदों एलाव खालामाखै बाइबेला आरो हिनजावफ्रा जे पसाकफोरखौ गानो हौवाफ्रा बेखौ गाननो मोना मानोना बेबायदि गानग्रा मानसिफोरखौ बे फोरबु इसोरा मुगैयोनो मुगैयोसो जुदि जोङो ड्रेसनि थाखायनो ना इसोरजों जोङो मुगैजायोब्ला मा जोङो मा जाबावगोन दे बे इसोरनिफ्राय देरसिन सोर दंबावो बे इसोरजों जुदि जोङो मुगैजाबायब्ला ड्रेसनि थाखायनो थ' बेनिखायनो आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना दिनैनि बे मुगायाव ससियेल मिडियायाव एस्पेसियेलि जोङो नुनो मोनसै इउटिउब फेसबुक पेजफ्राव नुनो मोनसै जोंनि मोजां मोजां ख्रिस्टियान लाइमोनफोरखौ ना गोदाव सोराव हौवाफोरनिखौनो सिख्लाफ्रा गाननाय सिख्लाफोरनिखौनो सेंग्राफ्रा गाननाय बेफोरबायदि गाननाय ड्रेसफोरखौ दिनै नुनो मोनसै थ' बेफोरखौ नुनानैनो दिनैनि बे भिडिअखौ खालामनो थाखाय आंखौ गोबांथार थुलुंगा होदों आरोखि बै सिनारिफ्रानो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों जोंनि जेसेबांनाखि ख्रिस्टियान लाइमोनफोर दङ इउथ्सफोर दङ आं बेखौनो मिथिहोनो सानो नोंथांमोननिसिम जे जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बा इसोरा दिनै जोंखौ एलाव खालामाखै जे हौवाफोर गाननायखौ हिनजावफोर गाननांगौ आरो हिनजावफोर गाननायखौ हौवाफ्रा गाननांगौ बेबायदि ड्रेस गाननांगौनि थाखाय जोंखौ एलाव होआखै बाइबेला जुदि बेबायदि गानोब्ला ना बयसफोरनिखौनो गार्लसफ्रा गानोब्ला गार्लसफोरनिफोरखौनो बयसफ्रा जुदि गानोब्ला बे इसोरा बेबायदि मानसिखौ मुगैयो थ' बेनिखायनो फै जोंनि गाननाय जोमनाया जों ख्रिस्टियान जानायखाय जोंनि गाननाय जोमनायावबो जों ख्रिस्टियान बादि जोङो जानि आरो गोथार बाइबेलाव लिरनाय बादि जोङो गाननि आरोखि अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामनो हागोन आरो मोनसे बाइबेल सिरि फरायनानै आं खोनासंहोबावनि मा बुंबावदों बेखौ मोननो हागोन 1 तिमथि 2 बालाबनि 9 सिरि 1 तिमथि chapter 2 verse 9 बेयाव बेबायदि बुंबावदों आरोखि ना बेबादिनो हिनजावफ्राबो गानजाथावथाव गाननायजों लाजिनो गोरोङै आरो थर गोनाङै गाव गावखौ समायहोथो Dear viewers नै जोंनि बाइबेलाव फोरबो जिसु ख्रिस्ट'आ इसोरा दिनै जोंखौ बेबादि फोरोंदों मा होननानै फोरोंदों बेबादिनो हिनजावफ्राबो गानजाथावथाव गाननायजों लाजिनो गोरोङै आरो थर गोनाङै गाव गावखौ समायहोथो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौना बांसिन दिनैनि बे मुगायाव गाननाय जोमनायाव स्पेसियेलि जोंना हिनजावफ्रा बा गार्लसफ्रा गोबांथार जोंहा ड्रेसफोर दिनै नांगौ जानानै फैयो ना बयसफोरनिफ्राय हौवाफोरनिफ्राय स्पेसियेलि हिनजावफोरना दिनै बांसिन नांगौ जानानै फैयो ड्रेसफ्रा आं दिनै बेखौनो बुंदों आरोखि आरो जोंहा ड्रेसफोर गोबांथार रोखोमनि फानथाब फुंथाब ना मा होननांगौ जाखो बिदिखौ खान्द' खान्दा बेफोरबायदि गाननायफोरखौ जोंना गार्लसफ्रानो जोंना बांसिन गानो ना हिनजावफ्रानो दिनै बांसिन गानो
तो बेखौनो जोंनि ख्रिस्टियानफोरनि गोथार बाइबेला बुंदों मा रोखोम गाननो नांगौनो हिनजावफ्रा मिथिबायना जोंनि गार्लसफ्रा ख्रिस्टियान गार्लस ख्रिस्टियान हिनजावफ्रा मा रोखोम ड्रेस गाननो नांगौ होननानै बुंदोंब्ला बेबादिनो हिनजावफ्राबो गानजाथाव थाव गाननायजों लाजिनो गोरोङै आरो थर गोनाङै गाव गावखौ समायहोथों अब्ला आसा खालामो नोंथांमोना बे बाइबेल सिरिनि गेजेरजों बिराद रोखायै मिथिबाय जे जोंनि ख्रिस्टियान हिनजावफ्रा जे जोंनि ख्रिस्टियान सिख्लाफ्रा मा रोखोम ड्रेस गाननो नांगौ ना ड्रेस गाननायजों गावखौ समायहोनो थिनदों मा रोखोम ड्रेस जे ड्रेसआ गानजाथाव थाव थर गोनां लाजिनो गोरोङै आरो थर गोनाङै गाव गावखौ समायहोथों होनना बुंदों बेखौ मोननो हागोन 2 तिमथि 2:9 सिरियाव बे बाथ्राखौ बुंदों अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मानोना गोबांथार समावनो जोंनि गार्लसफ्रा लाइमोनफ्रा हिनजावफ्रा ना गोबांथार रोखोम गाननाय जोमनायजों गावखौ समायहोनो सानो नाथाय इसोरनि बादि नङा गावखौ गाननाय जोमनायजों महर गोसा दिन्थिनो नागिरो नाथाय इसोरनिसो दिनै हेंथा जायो बेबायदिखौ दिनै नुनो मोनदों तो जे ड्रेसआ गानजाथाव जेन' बेखौ गानो आरोखि बे भिडिअनि गेजेरजों जोंनि ख्रिस्टियान इयुथ्सफोरखौ लाइमोनफोरखौ आं दिनै खावलायहरदों आरोखि जेन' नोंनि ड्रेस गाननायजों गुबुना पाप मावनो सुजुग दा मोनथों नङाब्ला बे पापनि बा नों पाप मावहोनायनि साजाखौ नोंथाङाबो भुगिनो नांगोन मिथिबायना बेफोरबायदि आरोखि तो आङो आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंबावनि आंनि राव नङा गोथार बाइबेला मा बुंगासिनो दङ व्हाट वी ड्रेस जों मा ड्रेस गानो बेनि सायावहाय फरायनानै खोनासंहोबावनि 2 करिन्थ 6:19 सिरि 1 Corinthians chapter 6 verse 19 बेयाव बेबायदि बुंबावदों अनजाग्राफोर नङाब्ला नोंसोरनि मोदोमानो नोंसोरनियाव थानाय आरो नोंसोर इसोरनिफ्राय मोननाय गोथार जिउनि खुलुमग्रा न' आरो नोंसोर गाव गावनि नङा होननानै नोंसोरो मिथिया खोमा नै बेबादि बुंबावदों जोंनि मोदोमफ्रा ना इसोरनिफ्राय मोननाय आरो जों इसोरनि खुलुमग्रा न' होनो जुदि जों साफा इसोरनि खुलुमग्रा न' जानानै जोंनि गाननाय जोमनाया प्रस्टिटिउट सिस्टेम नुजायोब्ला ना बिराद सेक्सि टाइप गुबुनखौ एट्राक्शन खालामनानै गाज्रि सानहोग्रा गाज्रि लुबैहोग्रा जुदि जायोब्ला ना अब्ला मा जागोन दे जों मा बियो इसोरनि हेंथा गोरोन्थि मावनाय जायाखै होनबा आरो जों दि इसोरनि खुलुमग्रा न' बे खुलुमग्रा न'खौ जोङो दाग फोनांनाय जायाखै होनबा दिनै जोङो बेबायदि जायो आरो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो जों इसोरनि साफा खुलुमग्रा न' जानायखाय जोङो दिनै मा गाव गावखौ जोङो मोजां गाननाय जोमनाय सि जोमफोरजों जों गावखौ समायहोनो नांगौ मानोना नोंथाङा सासे इसोरनि खुलुमग्रा न' अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौनो दिनै नोंथांमोनजों आङो शेयार खालामदों आरोखि ना आङो शेयार खालामदों आरो बिदिनो गोबांथार दिनै बाइबेल सिरिफोर दंबावोमोन दिनै बे मोनथामसो बाइबेल सिरिफोरजोंनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय आरो आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबा मोनसे मोनदांथि सोलोंबाय मोनदांबाय आरो ख्रिस्टियान इयुथ्सफ्रा मा रोखोम ड्रेस गाननो नांगौ बेखौ बुजिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै मिजिं थिहरनानै दिनैनि गुसुं भिडिअखौ आं बेयावनो दोनबाय गोजोन्थों खुलुमबाय